दा बे बिटिआरनि जे नाम फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ बेयो एबसुनि नेतृत्वआवनो जानाय बिटिआर एकर्डआ प्रमद बर' बिथांनि नेतृत्वआवनो जानाय बिटिआर एकर्डआ दा बे बिटिआर एकर्डनि जे नाम फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ बर' एकर्डआ बियो एस पार बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सानस्रिजों गोरोबाखै दा आं बेबायदि मोनदों दा बेखायनो बिथांमोनहा नैबे आइडिया अफ फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ बर' एकर्ड दे निड टु टेक इट बेक बेखौ बिथांमोनहा बोखांनानै लाफिननांगौ बिटिआर गोरोबथा हिसाबै बिटिआर गोरोबथानि जिखिनि दफाफोर मावफुंनांगौमोन बेफोर मावफुंनायनि बेलायाव नोंथाङा माबायदि नोजोर खालामदों आरो माबायदि मावफुंजादों होननानै नोंथाङा सानो बिटिआर दफाफोरा जाहैबाय बेफोर दफाफ्रा क्लजफ्रा फैसाजों लोब्बा गोनां दफाफोर आरो बे फैसाजों लोब्बा गोनां दफाफ्रा जेब्लानाखि फैसानि रादाया थिग जाया बे दफा बे क्लजफ्रा बहा मावफुंजागोन दा जों नुबाय जे दिनैसिम मोनफ्रोमबो पार्लियामेन्टआव बिटिआर दफाफोरनि मावफुंजानायनि मोनसेबो पार्लियामेन्टआ आयेन खानो बानायाखै दा बबे दफाया बेसेबां मावफुंजादों प्रमद बिथाङा बुंबाय थादों आं बुजिनो हालिया I think this is totally a mistaken बिथांमोनहा एकर्डनि समावनो बै जिनिसखौ स्रा खालामनांगौमोन बिथांमोननि एकर्डआ बिराद वीक बिथांमोननि एकर्डआ खोब कमप्रमाइजिं एकर्ड बेसिकेलि आङो थोंजोङै बुंनो सानदों सोरबाया गाज्रिमोन दामोन बाय खोथा गैया आङो अपोजिशनाव दङ गणतन्त्रआव अपोजिशनाव थानानै बुंनायनि माबाया मोनथाया बिराद गेदेर आरो बेबायदि बुंबाय थायाबा जाया दा आं मिथिगौ गोबाङा गोजोनखौ बुखिगोन दिनै एकर्ड बे एकर्डआ बिटिआर एकर्ड नामाव एकर्ड किन्तु बे एकर्डनि उद्देश्यआ जाहैबाय सोरखौबा बोख्लायनानै जों पावाराव फैनाय दा आं बेबायदिसो मोनदों दा बेखायनो प्रमद बर' बिथाङा हेमन्त बिश्व शर्माजों लोगो जानानै गावनि मोखाङावनो गसंनानै गावखौ फज'नानै आजिरफोरा किथियाव आरो बड'लेण्ड नखुजिबो आजिरफोरा किथियाव आरो बड'लेण्ड डिमान्ड नखरिबो आजिरफोरा आन्दोलन नाय बेफोरबायदि एसोसिएशननिफ्राय बिथां गोजा जानांगौ दिनैहाय इउपिपिएलआ बोलो गैयै नङा बोलो गोरा जाबाय फ्राय मेक्सिमाम बर' नेताफ्रा बिपिएफनिफ्रायबो फैनानै गावसोरखौनो मदद होदों बे हिसाबाव बिथांमोना इमिडियेटलि बे बिटिआर एकर्डनि मावफुंजानांगौनि खाथिरावहाय बिथांमोनहा बिजेपिनिफ्राय एंगारबोनांगौसै आरो दे शुड रियेलि divorce BJP from being alliance आं बेखौसो बुंनो लुबैदों बेखिनि नङाब्ला बिथांमोना जेबो मावफुंनो हाया खारन 2026 आव कंग्रेसआ फैगासिनो दङ 2029 आव सेन्ट्रेलाव कंग्रेसआ फैगोन राहुल गान्धीआ प्राइम मिनिस्टार जागोन बे समावहाय बिथांमोनहा बेखायनो बिजेपिखौ जेसे हायो एसे थाब नागारोब्ला कंग्रेसनि आमोलाव जों बिथांमोननि मावफुंजायै दफाफोरखौ मावफुंनो फैबाय थानाय समाव नैबे बिटिआर एकर्डआ जुदि बायसान्सआव जिखिनि दफाफोर होखानाय दङ बे जुदि जाफुङाब्ला बियो रायजो राजाफोरनि नोजोराव माबायदि जानो हागौ होननानै नोंथाङा इलेक्सना फैगासिनो दङ बारा गोबाव गैला 5 मास अक्ट'बराव जुदि जायोबा बिथांमोना समानो गैला दा बे 5 मासावहाय बिथांनि जे दफाफोरा बे सुफुंजादों जोंथ' बेखौ नुखायाखसै बे बिथांमोना फ्लप थांबाय बियो खोब मिसलिया जाबाय फारसेथिं बिथांमोननि नैबे 2024-25 नि बाजेटआबोथ' खोब कुइसनेबल बिथांमोननि बे बाजेटनि माबाया जेब्ला पाब्लिक डमाइनाव फैगोन अब्ला बयबो बेखौ स्क्रुटिनि खालामगोन जों एसे सम नोजोर होगोननि गमामायैनो बबेहाय लेप्स थादों माखौ मावमारदों माखौ मावमाराखै बेबो मोनसेखा दा आं नुदों बे दफाफ्राथ' नैबे 5 मासावहाय सुफुंजाजोबखालिया प्रमद बिथाङा जिबायदि गेदेर गेदेर बाथ्रा बुङो आं ओरै खालामगोन दा बेफोरबायदि बाथ्राखौ होनलाबायखानाङा जिहेतु बिजेपि गभर्नमेन्टआ बेसिकेलि मिसलिया गभर्नमेन्ट बिथांमोना मावफुंनायाव गैया बिथांमोना ओरै लांबाय थादों माने जिनिसखौहाय बेलेन्स खालामदों आरो बिजेपिआ बिथांमोना बर'फोरखौबो फोजेननो नागिरो एखे समावनो राजबंशीखौबो फोजेननो सानगोन एखे समावनो आदिबासिखौ फोजेननो सानगोन एखे समावनो बै 6था जनगोष्ठीखौ फोजेननो सानगोन बे जिनिसखौसो बिथांमोना बेलेन्स खालामनानै रावनिखौबो मावनायाव गैया बिसोरो मोनफ्रोमबो पार्टिनिखौ दरदि होनानै दोनबाय थागोन आरो गावसिनाव सोनार होबाय थानायखौसो जेब्लानो बिथांमोना मावफुंजोबगोन अब्ला मोनसे पार्टिया बोलोगोरा जागोन बर' कमिउनिटिया बोलोगोरा जागोन अब्लानो जोंनो बिजेपिखौ नांनाय नङा साननानै बिथांमोना बे दफाफोरखौ बिजेपिनि एजेन्डायाव थैलाय उजिलाय मावफुंखाया आं नुदों आरो ओंखायनो बिथांमोना बे
BTC इलेक्शननि सिगां बिथांमोननि साननाय हनाया बिथांमोननि प्रिपारेसना जुदि राफोद जायाबा बिथांमोना PPL खौ जेरै BJP आ जोखोनानै जोग दावगाहरदों UPPL खौबो बेखौनो खालामदों